दायो सोंलायगोन आङो नोंनि आइनि फिसायनि मुङा मा जोंनाव नङा बिदि बुंबा जानाय नङा आंखौ होननानै सानना बुंनो नाङा नों बुंनांगोन नोंनि आइनि फिसायनि मुङा मा होननानै बुङोब्ला मुस्रि बा मिस्टारजों जागायनांगोन नङा होमबा मुस्रि जोंदाव बसुमतारी इंलिसाव बुं मिस्टार जोंदाव बसुमतारी नोंनो हर आंनो जोबोद मोजां बिदिब्ला आंनि आइ आफाखौ नों मा जायो आबै आबौ जायो एबा ग्रेन्ड पेरेन्टस जोबोद मोजां दे आबौनि मुंखौ बुंलाय मुस्रि गोविन्द बसुमतारी आरो मा बुङो आबैनि मुङा मिस्ट्रेस पानेश्वरी बसुमतारी वाव नरिदा फैंटास्टिक सिस्टारनि मुङा जाबाय दुलुर वाव दुलुरा जाबाय आंनि बिब'नि फिसाजो आंनि बिब'खौ नों मा जायो होमबा आन बर' मा बुंगोन आनैनि फिसायफोरखौ मा जागोन नोङो आनैनि फिसाय आमाय जागोन नङा होमबा जोबोद मोजां